खुलुमबाय दिनै जों मुसलपुर डिस्ट्रिक्ट इउथ कमिटि आरो दिनै मुसलपुर डिस्ट्रिक्ट बिएसइउ बिथांमोनजों लोगोसे दिनै जोङो दिहिरायाव जइन्ट एग्जिकिउटिभ सिटिं मोनसे लानाय जादों आरो बे हाबाफारिखौ जोङो मोनफ्रोमबो जोंनि मुसलपुर डिस्ट्रिक्टनि आन्दाराव थानाय मोनब्रैबो कन्स्टिटुएन्सिनि आन्दाराव जोङो लादों। जोंना मोनथाम हाबाफारिया जोंना साक्सेसफुलि जाखांबाय आरो नै दिनै मोनसे हाबाफारि दंबावो जोंहा कख्लाबारियाव जागोन। बेखौ जों दा दान्दिसे उनाव जों थांगोन। स' बे हाबाफारिखौ लानाया जोंना ओरैबायदि मोनसे साक्सेसफुल हाबाफारि जादों बेखौ आङो बिराद गोजोननाय मोन्दों। दिनै इयुथ्सफोरा जोंजों खामानि मावनो थाखाय लैहोर लैहोर ओंखारबोदों। बिथांमोना माने मोनसे एनार्जि मोननाय बायदि मोन्दों जेराव माने जोङो इयुथआ ओरैबायदि मोजां मोजां जों हाबाफारि लादों। बेवहाय माने जों इलेक्सननि सिगां जे प्रि पलिं जे खामानिफोर दङ बिनि खामानिफोरखौ जों मावनो बिथांखि लादों आरो जोंहा मोननै समस्थियाव बे खामानिया अलरेडि जागायबाय आरो मोनसे इलेक्सनाव जोंहा फैगौ बिसायख'थियाव जोङो माबायदि स्ट्रेटेजि लानानै मा खामानि मावोबा जोङो देरहासार जागोन बेनि थाखाय जोङो साफ्रोमबो इयुथ्सफोरा दिनै जोङो खामानि मावगासिनो दङ आरो जोङो ओरैबायदि मोनसे स्ट्रं मोनसे गोहो मोन्दों जेराव जों मा बिएसइउ आरो इयुथ मोननैबो जोङो खौसे जानानै जोङो दिनै खामानि मावनो ओंखारबोदों। जों गासैबो खनसेनो जमा खौसे लोगो जानानै जों खामानिफोरखौ मावगासिनो दङ आरो जोंल' नङा दिनै मुसलपुर डिस्ट्रिक्ट हिसाबैल' नङा जोंनि बिटिसिनि मोनफ्रोमबो डिस्ट्रिक्टआव जों 10टा डिस्ट्रिक्टआवबो गासैबो बिथांमोना बेबायदि खामानि मावगासिनो दङ। दिनै इयुथफोरा बेबायदि इनिसियेटिभखौ लानायखौ नुनानै दिनै जोंनि जा आगोलनि वार्कार्सफोर दङ बिथांमोना पेरेन्टफोरा ओरैबायदि जोंखौ वेलकाम खालामदों। बिथांमोना जोंखौ उत्साह होदों दिनै खामानि मावनो थाखाय जोंनो खाबु होदों जेराव माने जोंहा मुसलपुर डिस्ट्रिक्ट हिसाबै जोंहा मोनफ्रोमबो समस्थियानो दिनै देरहागोननि सावगारिया दिनै क्लियार जानानै फैबाय बेखौ जोङो बुंनो हागोन। दिनै जोङो दिहिरा समस्थिखौनो जुदि एग्जाम्पल होयोबा दिनै दिहिरा समस्थियाव जों ओरैबायदि इयुथफोरा जोंजों लोगोसे खामानि मावनो ओंखारबोदों। बिथांमोननि थाखाय जों माने रोजा रोजा साबायखर होयो आरो दिनैनि बे प्रग्रामनि जोहैनो दिनै दिहिरा समस्थियाव जोंजों लोगोसे 29 जन सुबुंफोरा बा वार्कार्सफोरा दिनै जइन जादों। दा बेबायदि सानफ्रोमबो जोङो माने गिदिर प्रग्राम खालामालासिनो पकेट जोङो मबिलाइजेसन खालामनानै पकेटै जोङो जइन जानायनि जि हाबाफारि बेखौ जोङो लागासिनो दङ। बेनि जोहै बिथांमोना जों जइन जाखांनायनि उनाव जोंखौ खोथा होयो जे बिथांमोना मा जोंजों फैखांनायनि उनाव बिथांमोना गावसोरनि एरियानि गासैखौबो जों बिपिएफआव खामानि मावनो थाखाय बिथांमोना दैथायहरगोन जइन जाहोगोन होननानै बिथांमोना दिनै खोथा होलांदों। दिनै जोङो मोनफ्रोमबो हाबाफारिखौनो दिनै डिसिप्लिननि गेजेरजों जों मावबोदों। बेनि थाखायनो जों जेरावबो जों सौथुनो लागा दिनै जायाखै। बेनि थाखायनो जोङो जों रोखायै बुंनो हागोन जे दिनै जोंहा बिपिएफ हानजा हिसाबै दिनै मुसलपुर डिस्ट्रिक्ट हिसाबै बिराद स्ट्रं जानानै दङ होननानै जोङो इयुथआ दिनै बुंनो हायो। गोजोन्थों। खुलुमबाय। दा जोङो दङ दिनै दिहिरा समस्थियावहाय जोङो मुसलपुर जिल्ला इयुथ बिपिएफ आरो बिएसइउ हिसाबै जोङो स्ट्रं भाबै मोननैबो टीमजों कम्बाइन जानानै जों जइन्टलि स्पेसियेल जइन्ट एग्जिकिउटिभ मिटिं लागासिनो दङ आरो बे हाबाफारिया जोंहा अलरेडि मोनथाम समस्थियाव नैबे दिहिरा ब्लकजों लोगोसे मोनथाम समस्थि जोङो दिनै खालामखांबाय आरो दा जोंहा मोनसे दंबावो बेनो जाहैबाय कख्लाबारि ब्लक माने कख्लाबारि कन्स्टिटिउसनाव जोंहा दा बेलासिनि 3 रिंगायाव जोंहा जानो लागा। दा जोङो बे मेलनि गेजेरजों जों ओरैबायदि मोनसे एवारनेसखौ जों खालामदों आरो बे एवारनेसआ जाहैबाय दिनै जोङो इयुथ आरो बिएसइउ हिसाबै जिखिनि हाबाफारि इयुथ आरो बिएसइउखौ स्ट्रेंथेनिं लाबोनो थाखाय जों हाबाफारिखौ मावदों। बे हाबाफारियाव जोंहा जोङो साक्सेसफुल जानानै थांनायखौ जोङो रोखा जोङो फोरमान जादों आरो दिनै जोङो बुंनो थाङोबा बिएसइउ आरो इयुथआ जोङो जिखिनि खामानि मावबोबाय बेयाव जोङो गासैबो जिखिनि जों खामानि मावबोनाय बेयाव पजिटिभलि जोङो रेसपन्सखौ जोङो मोननो हादों। दा बुंनो थाङोबा जोङो मुसलपुर जिल्ला हिसाबै जोङो कख्लाबारि समस्ति मुसलपुर समस्ति बागानपारा समस्ति आरो दिहिरा समस्ति बे मोनब्रैबो समस्तियाव जोङो जिल्ला नाङैनो जोंहा मोनब्रै समस्तियाव मोनब्रैयावबो जों बिपिएफआ दिनै देरहागोन होननानै जोङो रोखा बुंनो हायो। जोंनि बिपिएफ दोलोआ मोनसे जिखिनि
रिजलिउसन लादों बे रिजलिउसनफोरा जोंनि BSU आरो इयुथनि थाखाय खोब एट्रेक्टिभ मोनसे डिसिसन जानानै दङ दिनैनि समाव माने दिनैनि समाव जुदि BPFआ सरकाराव फैयोबाथाय जोङो सात्रफोरनि थाखाय माबायदि हाबाफारि लादों बेयाव जोंहा BTC समग्र BTCनि थाखाय जोङो मोनफ्रोमबो जिल्लायावनो जोङो दिनै इउनिभारसिटिनि आन्डारावहाय जोङो केम्पास खालामनानै होगोन होननाय जोंहा रोखायै बुंथिनाय दङ बेखौ रोखायै फोरमायगोन जे जोंहा जोंनि BTC ओनसोलावहाय जोंनि जिखिनि जाति जनगोष्ठी दङ बे जाति जनगोष्ठीनि गेजेरावहाय जि MIL बिभागाव जायफोरा टप 10 हाबगोन बे टप 10 हाबनायफोरनि थाखाय फाइनान्सियेल एसिस्टेन्ट 5 लाख करै बान्था होनाय जागोन आरो जोंनि जिखिनि दा सोलिबाय थानाय जोंनि BTC ओनसोलनि जि जायफोर लाइमोन इडुकेटेड लाइमोन बिथांमोना दिनै APSC UPSC कचिं खालामबोगासिनो दङ बे APSC UPSC कचिं खालामनायनि थाखाय जोंहा BPF दोलोआ पावाराव फैयोबाथाय फ्रोमबो जिल्लायावनो जे बैफोरबायदि हाई लेभेलनि कचिं सेन्टारखौ दिनै BPFआ फैगौ गभर्नमेन्टआव जुदि पावाराव फैयोबाथाय बे हाबाफारिखौ मोनफ्रोमबो जिल्लायावनो जोंहा ट्रेनिं सेन्टारफोरखौ होनाय जागोन आरो BPF हिसाबै जुदि देरहायोबाथाय मोनफ्रोमबो जिल्लायावनो कचिं सेन्टारखौ होनाय जागोन आरो नैबेखौ जोङो रोखायै बुंगोन जे जोङो मोनसे UPPL दोलोनियाव दिनै जों मोनसे सोंलुखौ खालामगोन दिनै बिथांमोना बुंबाय थादों जब होगोन होननानै 1/1 जबनि खोथा बुंदोंमोन दा जोङो बेखौनो दिनै BSU आरो इयुथ BPF हिसाबै जों बेखौनो सोंलु खालामगोन जे जब आरो सार्भिसनि गेजेराव माबायदि फारागथि दं बेखौ जोंहा मानाव गेदेर प्रमद बर' बिथाङा जोंनो स्पष्ट भाबै एसे बुंफोरना होयोबाथाय जों मोजां मोनगोन से बाथ्राया नैबे जे जोङो BPF दोलो हिसाबै सिगांफोराव जेबायदियै जोंहा APSC UPSC कचिंनि थाखाय अनसुंथाइखौ सिगां समनिफ्रायनो होबोदों आरो बे रोखोमैनो उननि समावबो होबाय थागोन बेखौ जोंहा रोखा बुंनो हायो खुलुमबाय जों दिनै दिहिरा ब्लक कमिटिनि अफिसाव दङ आरो बिदिनो मैया जों मोननै प्रग्राम फोजोबबोबाय एवारनेस प्रग्रामा जाहैबाय जों इयुथ्स आरो BSUआ लोगो नांनानै फैबाय थानाय बिसायख'थिनि थाखाय जोंनि इयुथ्सफोरखौ माबायदि एम्पावार खालामनांगौ बे जोंनि BPF दोलोआव थायोब्ला बे इयुथ्सफोरा माबायदि स्कप मोनगोन बिनि थाखाय खुंबोदों आरो बे प्रग्रामखौ जों जथेस्थ माने साक्सेस जादों होनना फिल खालामो मानो होनोब्ला लैहोर इयुथ्सफोरा ओंखारबोनानै दिनै जोंजों